खुलुमबाय जतन 1433 एबा 1433 तिप्रा बिसि कताल नि खापां याफारो दिनै जों साइमानो जे चिनि कदकमा साल लाइफ हेक्या 1433 बिसि लाइख्या जों आसक साल जरा कदकमा साल जरा वनो चिनि तिप्रा बिसि कताल न पालाय जागिया हनपानो ताबुक चिनि जत्तनि चिनि अक्रा चाक्रा सकांरको जे साइतोगि फैनाय बरंनि साइतोक मुंबाय पुइला काइसा काइनै जागाव खलायजाक्ते चिनि तिप्रा बिसि कताल न ताबुक जों जरा गोबांमा जरा लगैनो बा गोबांमा थायो न ताबुक रिं बिसि कताल खलायजागै दङ बा तिप्रा बिसि कताल जे खलायजागै दंमोन जागाव आं जत्तन खापां याफार ताइ किसा कक कचार मुं मा कचारो जे फाइदि जों कदकमा जरा बा गोबांमा जरा सकांनि सिमिनो जों नुखा जे इंराजी निउ इयार एबा बांला नबवर्ष आबनो जों बेलेखे हहम ददम खे चिनि बररक पालायलाय दंगो फियाबा बांला नबवर्षनि सैफानो ताइ बिसिक थाम अक्रा चिनि तिप्रा बिसि कताल तिप्रा बिसि कताल न जों बेलेखे न खातुं खाजाबाय याsak जागिया आसक साल जरा फाइदि ताक्लाय नि सिमिफानो ताबुक नि सिमिफानो जों चिनि तिप्रा बिसि कताल नि साल न चिनि बेलायखे न खातुं खाजानि बिसिंतै तंथगलायमानि बिसिंतै खापां स्रांलायै जोंबाय जों कोरोंलायै आवान जुवान सनामलायै जों नग न तिप्रा बिसि कताल न पालायलाय सिवानो आकक नंनि थाने आं कसार मुंनारगो जतन न बेलाय हामबाय ताइ बिसि कताल चिनि तिप्रा बिसि कताल फाइमानि लगी वो जत्तनि खापांगनो वानसुकमा कताल हामजाकमा कताल बयार कताल सिपसावै जोंबाय जों कोरोंलायै तंगै माननानि जों बयार कचांग बाय बाक्सा खायै चिनि तंग कचां चाक कचां तंगलाय मानना तै खायै जत्तनि बागैनो आं सुरि सानो ताइ नरकनो पाइथागो हायनो हाय आनि खापां याफारो जत्तन न बेलाय हामबाय 1433 तिप्रा बिसि कतालनि नरकनो जत्तन न आनि खापांनि हामजाकमा याफारो हामबाय।